आसामनि अनगायै अरुणाचल मेघालय आरो नागालेण्ड बेयाव बेसेबांनाखि जोंनि केसफोर दङ दा बे केस थानाय हिसाबै जोंहा गोबांथार प्रब्लेमाव गोलैबाय थायो मार्टियासनि जि एक्स ग्रेसियानि जि भेरिफिकेसन बेखौ थाबैनो खालामजोबनानै थाबैनो होजोबनाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों एबानो जा आसाम राइफलानो जा BSFआनो जा बेवहाय थिसननाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय जोंनि इउनाइटेड फराम अफ Ndfbनि फाइनेन्स सेक्रेटारि लोगोसे आफादगिरि लेङाइ आफादगिरि बिथांमोना जोंनि मैयाहाय गुवाहाटीयाव सावरायनो थांनायखौ जों नुनो मोनदों लोगोसे बावहायनो गोबां बाथ्राखौ फोरमायनायखौ जों नुनो मोनदों पेरामिलिटारि नङाब्लाबो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड ना पेरामिलिटारि बेफोराव साख्रि थिसननायनि बाथ्रा बिथां फाइनेन्स सेक्रेटारिया मैयाहाय खौरां बिजोंफ्रावहाय माखासे फोसावनायखौ जों नुनो मोनदों थ' जों नेनानै थानि लोगोसे केसनि बाथ्रा ना जोंनि खुंथायाव थानाय बिथांमोना पेरामिलिटारिनि बाथ्राफोरखौ रायखांनांगौमोन बा बुंखांनांगौमोन दिनैहाय इउनाइटेड फराम अफ Ndfb मोनसे दाना दोननानै दिनैहाय बेसो दिनैहाय बेफोर खामानिखौ मावनो गोनां जादोंमोन दायित्वआ खिन्थु जायफोर खुंथायाव दङ ना जायफोर डिपुटि चिफ जायफ्रा EM जायफ्रा दिनै Ndfbनिफ्राय MCLA EM डिपुटि चिफ बेफोरबायदि जानानै थांदोंमोन दायित्वआ बेफोरनिमोन नाथाय दिनैनि दिनाव मा जों इउनाइटेड फराम अफ Ndfb बिथांमोनखौसो प्रेसार खालामहैनाय थांनानै बुंहैनाय बेफोरबायदिखौसो जों नुनो मोनदों खुंथायाव थाग्राफ्रा मा सानो साना बिथांमोननि बाथ्रा जों बुंनांगौखौ जों सम लानानै सिदानो थोंजोङै बुंनो गोनां जानानै फैयो थ' जों इउनाइटेड फराम अफ Ndfbनि रिमिनलां फाइनेन्स सेक्रेटारि बिथांनि माखासे बुंनाय लोगोसे आरो गुथाल सारनि कयेकटा बाथ्राफोरखौबो जों खोनासंनानै लानि फराम अफ Ndfb आरो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर Ndfb शर्मा सारजों जोङो जोंनि माखासे प्रब्लेमफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादों आरो बेनि सिगांनो जों बुंनो लुबैदों जि मैयासो भुटाननिफ्राय गबोनाय जोंनि लोगोफोर 6 बिथांमोनखौ जोङो इउनाइटेड फराम अफ Ndfbनिफ्राय बरायनानै लाग्रोयो दायो जोङो बेखौनो फोरमायनो सानदों दिनै जोंनि जि Ndfbनि समस्या बेखौ लानानै जों दि सावरायबाय बेवहाय गिबियाव जों केसखौनो सावरायनाय जादों बेसेबांनाखि NIA केसाव दङ बिथांमोना दिनै 2 डेथ पेनाल्टि मोननानै दङ 7 लाइफ इमप्रिजनमेन्ट मोननानै दङ बेनि अनगायैबो गासै 50 NIAआव दिनै जेल जानांबाय थादों दा बिथांमोननि केसखौ बोरैबा उइथड्र खालामनो हागोन आरो बेखौ सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव लाबोनानै बोरै थाबैनो फोजोबनो हागोन बिनि सायाव मोनसे राहा लामा सावरायनाय जादों लानो थाखाय सावरायनाय जादों आरो बिनि अनगायैबो बेसेबांनाखि केस दङ नन हाइनियास केस दं बेखौ बे 2-3 गेजेरावनो बा थाबैनो उइथड्र खालामजोबनांगौ होननानै मानगोनां सारा फोरमायदों आरो बेवहाय बाहागो लादोंमोन जोंनिनो आसामनि ADGP मानगोनां हेरेनार सारबो दङमोन दा बिदि हिसाबै बेसेबांनाखि जोंनि आसामनि अनगायै अरुणाचल मेघालय आरो नागालेण्ड बेयाव बेसेबांनाखि जोंनि केसफोर दङ दा बे केस थानाय हिसाबै जोंहा गोबांथार प्रब्लेमाव गोलैबाय थायो गुबुन स्टेटआव थांनानै केस सालायहैनो थाखाय मानो होनबा जोंहा थाखा फैसा गैया बिनि थाखायनो जों दिनै खावलायदों मानगोनां CM सारखौ जे बेखौ स्टेटआव लाबोनानै केसखौ फोजोबनांगौ होननानै दा बेखौ जोंनि खावलायनाय बायदि मानगोनां CM सारा बेखौ स्टेटआव लाबोनानै थाबैनो फोजोबनाय जाथोंसै होननानै जोंनो खोथा होदों बेनि अनगायैबो मार्टियासनि जि एक्स ग्रेसियानि जि भेरिफिकेसन
बेखौ थाबैनो खालामजोबनानै थाबैनो होजोबनाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। आरो बेनि अनगायैबो बेसेबांनाखि जोंहा बैसो दंबावो, जायफ्रा बैसो दङ बिथांमोनखौ पेरामिलिटारियाव जिखुनु SSBआनो जा बा CISFआनो जा, आसाम राइफलानो जा, BSFआनो जा, बेवहाय थिसननाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों। बेनि अनगायैबो स्टेटआनो जा, BTRआनो जा, बेयाव बेसेबांनाखि 3rd ग्रेड 4th ग्रेडआव दङ बेयावबो थिसननाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो खोथा होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो केसफोरनि सायाव बिजिरनो थाखाय बा सासे PP थिसननाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों। बेखिनियानो। आरो बेनि अनगायैबो जोंहा गोबांथार गोमानानै दङ, जेरै भुटान अल क्लियार 2003आव जोंहा माखासे दैदेनगिरिफोर गोमानानै थाबोदों। दिनै जों आसा खालामदोंमोन मैया जि गबोदों बेयावनो बिथांमोननि महरखौ जों नुनो मोनगोन, नाथाय जों दिनै नुनो मोनाखिसै। बेजों लोगोसे जोंहा नागालेण्डआव 7 मानसि दैदेनगिरिफोर गोमादों। बिथांमोनखौबो संदाननानै दिहुननो थाखाय जोङो गभर्नमेन्ट अफ आसाम बेखौ जोङो दिनै खावलायदों। बिथांमोना दंबा दं, गैयाबा गैया, बेखौ जोंनोहाय फोरमायनानै होनांगौ। बेखौ जोङो दिनैहाय मानगोनां सारनिसिम जोङो आपिल खालामदों। बेनि अनगायैबो जोंनि जि रिहेबिलिटेसन हार्डक'र हिसाबै 678 बेनि सायावबो जों सावरायदों आरो बेखौ डिसेम्बर मासाव होनाय जाथोंसै होननानै मानगोनां CM सारा जोंनो खोथा होदों। आरो बेनि अनगायैबो जेसेबांनाखि मिलिशिया दङ बिथांमोननोबो माबा मोनसे स्किमनि गेजेरजों, माबा मोनसे आसुनिनि गेजेरजों बेखौ सुफुंनाय जाथोंसै होननानै दिनै मानगोनां CM सारा जोंनो खोथा होदों। आरो दिनै बेफोर जेसेबांनाखि सावरायनाय जादों, जेसेबांनाखि मोजां मिटिं जादों, जों मालाबाबो मोनफेरनो हायाखैमोन। बेनि थाखाय जोङो मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफनिफ्राय हाजासे हामबायहोनो, बेजों लोगोसे जि जोंखौ मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम लांदों लामा दिन्थिगिरि मानगोनां जोंनिनो आसामनिनो स्पिकार, एसेम्ब्लिनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि सार, बिथांखौबो जों हाजासे हामबाय होनो। मानो होनोबा बिथांनि दैदेननायावनो दिनै जोङो चिफ मिनिस्टारजों बेफोरनि सायाव जों गुवारै सावरायनो हादों आरो बिथाङाबो बे सावरायनायाव बाहागो लादोंमोन। बेनि थाखाय बिथांखौबो हाजासे जों हामबाय होनो आरो फैबाय थानाय समाव दिनै जेसेबांनाखि सावरायदों बियो थाबैनो जाफुंगोन होननानै जों आसा मिजिं खालामनानै दिनैनि जि बुंनाय बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।